फिसाफोर, जुलियाथ' मोजां मोजां जाबाय। दायो बिजि फिसाय महरै संसारखौ मोजाङैनो जालांदो। जागोन आफा। दिनैनिफ्राय आंनि थैस' थांस'नि लोगोरि जाबाय आंनि मायाया। आरोबा आं जायखौ हास्थायदों बेखौनो मोनमारबाय दिनै ना माया? आंबोथ' नों बायदि लोगोरि नागिरनानै बहायथो मोनगौमोन देनाय, एसेबां केरिं आरो नों जोबोद आंखौ केयार खालामबाय थायो। बेफोर गासिबो इसोरनिनो नायहरनाय, इसोरनिनो माया फिसाफोर। थारैनो नंगौ आफा, इसोरानो जों सानैखौ लोगो मोनहोमारबाय। माया, नों आंनि जिउआव फैनानै आंनि जिउखौनो सोलायजोबखाबाय। दा आरो दिनैनिफ्रायथ' जोंनि मोनसे गोदान जिउ सुरु जानो थांगासिनो दङ। नंगौना बिरफुं? आंनि जिउआवबोथ' आं बिरफुं नोंखौ मोननानै आंनि जिउआनो सोलायजोबखाबाय। दिनैनिफ्रायथ' आरो गोदान जिउ जों सानैजों सुरु खालामसै। आयौ, बिरफुं बायदि हौवा मोननानैलाय आरो मा नांबावगौ आंलाय जिउआव दिनै? बेफोरबायदि जे आंखौ बियो जुलि खालामदों, बेखौ मिथिखानानैबो जे आं हाबा जाखानायसोमोन होननानै। माया, मादि नोंनि खाफालाबो माब्लाबा समावथ' गाज्रि जायो, नाथाय माब्लाबा थारैनो मोजांबो जामारो दे। नुबायना, दिनै आं हाबा जाफिनमारबाय आरो आंनि गोदान फिसायाबो, आंनि हौवा गोदानाबो बेसेबांबा मोजांखालै। आंहाबोथ' गोदान संसार जाफिननो आंनि हौवा गोदानजों मोनथाय दङना। बे सोराङाल' मा संसार जानो हायो, आंहा जानो मोनथाय गैया? इसोराबो जोंखौ नाहरखाबाय दा, बेखायनोथ' आंखौ लोगो मोनहोबाय। आंनि हिन्जाव गोदान, थौदो, आइयाबो नेगासिनोखा। औ आंनि बिरफुं, थुदो। नै मायानि किस्मता, फिसाला सासे मोनबाबो आंखौ माने ओरैबायदि फसायखायोना। आं माने सानाखैमोन माब्लाबाबो जे आं जुलि जाफिनगोन, नाथाय फाइनालि आं जुलि जामारबाय दिनै। आरो बाबा मेहेर, नै नोंनि आफा गोदाना जोबोद मोजांखा। एबार आंबो एकदम ओरैबायदि गोजोन संसार जाना देखायगोन ना। र' बे जुरि ओमफ्राय बे सोरांमोनखौथ' ना। एबारलाय आंबो हिनजाव गोदान जाखाबाय। आंनि फार्स्ट हाबाया मोजां जायासैबालाय माथो जानो दे, खाफाल गाज्रिमोन। नाथाय दा ओरैबायदि समायना सनानि संसार जासिगोन ना माया नोंनियाबो। एसेबां समायना हिन्जाव मोननानैलाय आंनो जिउआव गासैखौबो मोनजोबनाय बायदि मोनखाबाय आङो। नोंखौदि माब्रै माब्रै बिदि लोगो मोनफ्लांखो आङो माया, नाथाय नुनानै नोंखौ ओरैबायदि फसायबाय आङो, फसायनानै दिनै जुलिबो जाबावबाय जोङो। आंनि किस्मत मोजां, बेसेबा मोजां। नोंहाबो जिउआव रावबोआनो गैखायाबालाय दिनैनिफ्रायथ' गासिबो आंनो नोंनि थाखाय। नोंखौथ' आं माब्लाबाबो दुखुबो होआ दे माया। आयु, खुसियानो बै हिनजाव गोदान जागोदानाव फिलिंस फैनाय बायदि मोनलायबायहाय दिनै। मानो मोना जानो दे, हाबा नालाय हाबा, हाबानि फिलिंसथ' फैखागोन ना। आफा इसोराबो नाहरबाय थाखायो आंखौ। आंलाय सानदोंमोन माब्लाबा फैसा जमा खालामनानै ओजों थांफिनगोन, नाथाय उनाव दा सानबाय, थांनायालाय आं माब्लाबा सानसे थांगोन, आंनि फिसालानि थाखायबो नायनोबो नांगोन ना। नाथाय आंनि संसारखौबोथ' एसे साननांगोन, आंनि फिउचारखौ। हारसिङै बोरै सारा जिबन थांनो दे? नङाबा सासे नङा सासे लोगोरि थाब्ला जिउआ एसे गोरलै जायोना। बाब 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 बाब, मासेबां हाथें हाथेंहाय बे लक्ष्मन बाबुनि बिमायालाय, आरो मासेबां खोथा बुंनानै थांखोसै बेलाय। नुबायना आयै, खायसे खायसे बिराद लोगो जाबाबो मोजां मोना दे। बांद्राय न'नि बायदि खालामबाबो सुखुवाना। माबायदि नुदों? औथ' आरोहाय, बाबुआ खथ' मोजां, दा बिमाया बेफोरबायदिसो सन्देह खालामबाय आरो नोंखौ। दालाय मा बुंनो सानो आयै? मिथिगौ, लक्ष्मणआ आंनि थाखाय जोबोद माबा माबि खालामबाय, हेल्प खालामबाय आंखौ, खैफोदनि समाव आंखौ मदद होबाय। बिमाया फिसालाखौ फाग्ला खालामदों होनफैलाबायबायलै आंखौसो। माबा आंहा लोगोसो, लक्ष्मणाबो आंखौ लोगोसो सानो। अ औथ' आरोहाय, फिसालानि मोजांनि थाखायसो आङो बांद्राय बेजों गाज्रि गाज्रि बुंदेरबावासै दे, बांद्राय नांलायासैबो आङो। बेनोथ'लाय आयै, बिनि जायगायाव दस्रा मोनबा दा गलामोन बियो। अ नैबे थुनथुलिखौसो सोंथि खालामफैदों, नैबे थुनथुलिखौसो सोंखारिनो फैदों। माबा गाज्रि मोनो हा, गाव जाहोनांदोंना मादों। जोंहा लक्ष्मणा बाबुआबो जोंजों ओरैनो मोजांसो रायलायफैयो मा, बेफोरबायदिथ' गाज्रि जेबो सानाखै बेबो। बाराखौबा लक्ष्मणजोंबो रायलायनाय नङालै आङो। दाख्लै खनसेयावबो आङो रायलायनो नागिरखायाखैमोन दे, नाथाय लक्ष्मणानो। ओइ आइ, लक्ष्मणा हाजारबाबो गाज्रि जानो हाया। बियो नोंखौ गोबां मदद खालामदों, रावबो नोंखौ मदद खालामैयाव बिसो खालामदों। दा बिमाया जेखि बुङा मानो गोसोआव लानाङा बिनि खोथाखौ। आंबो बांद्राय लायाखै दे, आंनि फिसाखौ एसेबां बुंलांदोंबाबो फिसालानि थाखायनो। ओमफ्राय आंहा सानजों गैला, आंनि फिसाइजों गैला, अब्ला मालाय आंखौ इसिबां बिदि बायदिसिना बुंनांगौ नालाय हो? सोरजोंबा रायलायबानो जे बे आंनि दिवाना जागोन, फाग्ला जागोन बे नङालै, बेखौ मोजां मोनथारगोन बे नङा। अ। गाज्रि मोनोहाय दानि जुगावहाय एसेयावनो एसे दाय जायो। ओरै सोरजोंबा न'नि मानसिजों रायलायबाबो बिदा फंबाय, बिब' फंबाय बेफोरबायदि रायलायबाबो रावबो जेबो मिथिया, गाज्रिल'सो सानो, सन्देह। आदा थुनथुलिया बेफोरबायदि नङा दे आइ। गोसोखौल' मोजां स्रां लाखि। बेफोरबायदि मालायनि खोथा खोनासंनानै नोङो गोसोखौ गाज्रि खालामनानै दाला दे। आङो माबा मोसौ लायनोसै, जानाय नंला बेफोरबायदिजों। आंखौ एसेबां बायदिसिना बुंलांबाय, आं एसेबां गाज्रि मोननो सानाखैमोन, नाथाय बिनि बुंनाय रावफ्रा मायाबा मायाबा ओरैबायदि आंनि माइनाव खर'आव नांजोब्बायना। लक्ष्मणखौबो बुंबायानोलै आङो, आंजों बारा दारायलाय, बारा दारायलाय, नाथाय गावनो मानियाबा। दा आरो बिमाया आंखौसो गोसो थोजानो गिलायलांबायलै। मोनथिगौ लक्ष्मणाबो आंखौ मारै मोजां मोनो दे, होम? बेबो मोजां मोननो हाखाया। जानला मानला बुंबानो जायालै खोथाया। बे बिमाजोंबो मा जाबावगोन दे। गाज्रि गाज्रि बुंनोथ' साना, नाथाय गोसो सिंनिफ्रायल' बुंसिगोन आङो दे। आला माब्लाबा सानलाय लाङोन एकदमबारे आंनि बे जानला मानला आंखौ बुंग्राखौ, सुथुर मानसिखौ, आंनिखौ एकदम गाबफ्लेलाजोबनो, सिफ्लेलाजोबनो। नाथाय मा खालामनो, आं बिदिबो हयाना, आलु बाथोन सिफ्लेनाय बायदि सिफ्लेजोबमारगौसोलां। उफाय गैया दे, आरो रागाखौबो कन्ट्रल खालामना लाखिनांगौ जायो। मा जाबावगोन थुनथुलि, जुलि जाबाबो दाय, जुलि जानायनि उनाव जुदि बायसान्सनि थाखाय ब्रेकआप जानाय बायदि जाबाबो दाय। ए बे बिदिनो, बे बिदिनो, बे बिदिनो। ओमफ्रायथ' आंनि न'आवसो दङना आंलाय, आंनि मेहनतनि जादों लोंदों आरो लाखिदोंबो आंनि बिमायासो, बिमायासो नायनांदोंथ', गुबुनाथ' नङा। माखौबा इसेबां दाय जायो आंखौ। आन्थियाबो जेना आंखौ मा मादि बुंलांखो बुंलांखो। आरो फिसालानोबो मा होनना खिन्थानो आं बिमाया इफोरबायदि इफोरबायदि रायलांदों होननानै। माब्लाबा माब्लाबा सानो आङो जे आङो ना थारैनो बिराद खाफाल गाज्रि मार दे मिलिसा। उन्दैयावबो आंखौ आइया नागारनानै थांदों, सैखायाखै। ओमफ्राय आबै, आंनि आबैखौबो आइ गदायानो सेबाय। आंनि आबैया बेसेबा अनोमोन आंखौ, आं आबैनि अननायखौल'सो मोजां मोनदोंमोन, आबैयाल' आंखौ अनोमोन। दा लासै लासै आं जायखौनो मोजां मोनो बिसोरनो आंनिफ्राय गोजान जालाङो। मानो इसोराबो मा आनजाद नायबाय थायो आंखौ? आइखौबो आं अनोमोन, आइ गदायखौबो आइ बायदिनो, बेसो आंखौ सैया। आफायाबोथ' आंखौ मिथियानो। मामि मिलिसा। आफा। आइम सरि मामि सना, आं नोंखौ मालाबाबो बुजिखायाखै दे। नोंनि थाखाय लाबोदोंथ'मोन आं आइ गदायखौ, नाथाय बियो ओरैबायदि गाज्रि, मा बुंबावनो। बेखायनो खनसेहायबो आं बिखौ होखारखाबायमोन, नाथाय नोंखौ अनखांफिननानै नोंनि बुंनायावसो आं लाखिबाय। दा आरो बिदि आंनि आइखौनो दिनै आंनि आइखौनो फोजोबस्रांबाय बियो। जाबाय बियो दायनि हिनजावा। आफा, आबैया मा खालामदोंमोन आइखौ? आइया जे आबैखौ बिदि बुथारदों? मोनथिला दे मामि, मानोबा एथ'बां गाज्रि बियो। जोंखौबो नागारनाय नङादां बियो, ओरैबायदि मानसि। आरोथ' बिसासबो गैयाना बे आइखौ बिदि खालामदों। बोरैबा जुदि आङो दाबो मिथियामोनबा नोंखौबो आंनि गथ'फोरखौबो बियो माबा मोनसे खालामोमोनबा दायनि हिनजावा। नाथाय मामि, दा नोङो देरसिन हिसाबै आगैमोनखौबो एसे नायनांसिगोन आंजों लोगोसे। आरो बे रानिखौ, बेखौ आइनि साजाथ' होहोखाथारगोन आङो। दाथ' जेबो सबुत मोनथ'वाखै बेखौ, थेवबो आं मिथिगौ बेनो बेफोरबायदि खालामदों दायनि हिनजावा। आहाहा, बिफा फिसा आरो नोंसोरो बेसेबां मोजां मोनदों नङा होमबा? रानि, नों रायखसनि दायनि हिनजाव, बेहाय मा खालामफैदों नोंलाय? आयै बा मिजिंबा, आंलाय रायखसनि दायनियानो जाखासिगोन नोंनि थाखै। नोंनि रास्ताया क्लियार जाबाय दालाय, आरो मोजाङानो मोजां, नोंसिनि मजायानो मजा। नाथाय मिन्थिनानै लाखा, आंबो जेबो खालामाखैना, बेखायनो नुबायना आंनि खिलाफ जेबो सबुतखौनो मोनखायाखै नोंसोरो। आरो बे नोंनि फिसाजोआ बेबो बिराद चालाखाय। ओइ गथ' बुंनायसै, नों आं आइखौ बिदि खालामदों नामा? हो, मालाबा नुनाय नोङो आंनि बिखुनजोखौ आङो इदि इदि खालामनो, इदि खालामनो हायो? गथ'नाव मा सोंदों? गथ'नाव मा सोंदों? ओइ, नों बेहाय खोदोमबो होदों बोरै? हा, खोदोमबो होदों बोरै? आगानखौनो बोरै होफैखो नों आंनि न'आव सालि? आफा। बे जावनाङा मामि, बिनि खोथायाव ओरैबायदि सालाखि दायनिखा बियो। आं बुजि मोनदों नोंनि खोथा। हो, केरेला बायदि गोखा गोखा जादोंना नोङो? केरेलायाव थांनानै आं बुजि मोनदों। ओजोंहायबो सोरखौबा फथायाखैथ' नोङो? ओ मा होन नोङो? जानला मानला खोथा बुंनो फैदों बेयाव नों आंखौ। हारे, नोंनि नुमायानोथ' आंखौ फासायदोंना। हा, बेफोरबायदि आं नोंनि नुमाखौ जेबो खालामाखैथ'। मा मोखां लानानै फैबावखो नों बेयाव आगान होफैबावखो लासिं सिंनो? दोन दोन, आंबो आरो बेफोरबायदि मोखां दिन्थिनो गोसो गैया नोंनो, मिथिबाय? नाथाय आंहा बेहाय आंनि बुस्थु, आंनि सामानफोर दङ ना। आरोबा मा थिखाय बे गथ'आसो, नोंनि नोंसाजोआसो बेसो मायबा खालामदों आइखो। आंथ' जायखिया बेफोरबायदि जेबो मोनथियाहाय आं। आरो नङाबा। नङाबा बे बुरिया खारबाय बियो बहायबा। आंखौ फासायनो थाखै बुरिनानो केरेक्टाराबो एसे गाज्रिहाय। गोदोबो बेखायनो बिहामजोआ खारदोंमोन बेना। नानि। आयै, नों आंनि आबैखौ मारै बिदि बुंनो हाखो? आयौ आयौ, आंजों उल्था उल्था बुंलायलायदों गथ' आइनि। आंनि आबैखौ नों मानो बुथारनाय? बेनो बुथारखादों बियो दायनिया। नों गगोन सानदों नामा? नोंबो गवा। नोंखौ आबैनि दायनि थाखाय नोंखौ जेलाव हरगोन जों। आयौ, बिनिफ्राय नोंनि जेबो बुस्थु मोनलाङा नों जोंनिफ्राय। आजिया आबै नङा नोंसो, थां नोङो। आयौ, नों आंखौ दम होलायनो हानाय जाबाय गथ'। नों बायदि आखल गाज्रिनि थाखाय जोंनि न'आव जेबो जायगा गैया, आफानि न'आव जेबो जायगा गैया। ओंखारलां नोङो जोंनि न'निफ्राय। आयौ।